Hello everyone, माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं भिडिअ होनो हाथाराखैमोन, नोंथांमोना मिथिखागौ आं बबेयाव थायो मा मावो नङा होमबा। दिनै आङो फंनैसो बाथ्राखौ लानानै एबा जोंनि इउटिउबारफोरनि गेजेराव जिबायदि जेंना सोमजिदों बेनि सोमोन्दै बुंनो आं आवगायबोदों। नोंथांमोना सम दङब्ला दान्दिसे भिडिअखौ जोबजासिम नाय। जोंनि जिखिनि इउटिउबारफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों बे सिम्पल बाथ्रासोमोन, किन्तु बेयावनो गोबां बायदि राजखान्थिनि फारसे आवगायलांगासिनो दङ एबा बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ। गुवाहाटी-बरबारि बे होखारजानाय जि न' सेफाय जानाय बेयाव डनेसन हैना हैयै सोरखौबा लिंहरनायनि दावराव दावसि जागासिनो दङ नङा होमबा। दा खोथाया बेनो, प्रकाश नार्जारिया जिबायदि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राखौ थारैनो आंबो सानो बेफोरबायदि बुंनो नाङामोन। आंबो दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबाङानो बेखौ सानदों मानो बेफोरबायदि बुंनांगौ जाखो, आरो गुवाहाटीफोरबायदि जायगायाव लिंहरनाय एबा आन्दायनाय बेफोरबायदि बाथ्राया ओंखारनो नाङामोन। आरो सासे ससियेल वर्कारबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंना लायोब्ला बेफोरबायदिनो फिन माने बुंजाफिननो गोनां जायो एबा गुबुना दुखु मोननाय फोरमायो। दिनै आंबो दुखु मोननाय फोरमायदों, मानो होनबा दिनै आंनो जेनेबा ससियेल वर्कार जायोब्ला आंखौ जुदि बेफोरबायदि आं गावनो बुंना लायोब्ला सोरबा आंखौ लिंहराखै मायाखै आंखौ इनभाइट खालामनांगौ बेफोरबायदिब्ला गोबां कुइसन जाखाङो एबा गोसोआव सोंथि माने साननाय जाखाङो आरो नङा होमबा। दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदिनो सोंथिया जाखांदों। माने मा होनदों, सासे बर' आइजोआ जि न'खर सेफाय जानाय होखारजानाय बर' आइजोआ बुंदों, बेखौ आं भिडिअ क्लिपखौ आं ससे नेक्स्टआव होनो नाजागोन। माने खोथाया ओरैबायदि, बियो बुंबाय नालाय प्रकाश नार्जारिया जेनेबा आंखौ लिंहरनो हायामोन नामा, आंखौ लिंहराखैनो हयथ' बे भिडिअ जेनेबा आंनि भिडिअखौ बे जायगानि मानसिफ्रा नायामोनदां एबा नायाखैदां नायादां, दा बेफोरबायदि बायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो आंखौ इनभाइट खालामनांगौमोन होननानै बारे बारे भिडिअ बुंदों बुंनायालाय नंगौ। दा बेनि सोलाय बेयो गुबुन बुंनांगौमोन आरो बेफोरबायदि बुंनाङामोन। बर' आइजोआ मानो बेफोरबायदि रिप्लाय होदों एबा मानो बुंदों, माने बियो ओरैबायदि बुंदों आरो ना प्रकाश नार्जारिया आंखौ बेफोरबायदि जेनेबा लिंहराखै मायाखै, सोरखौबा जेनेबा लिंहरदों बायदि आरो बेनि बाथ्राया माने प्रान्जल नार्जारि जेनेबा जेम्स जि इउटिउबारफोर थांदों इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड, बिसोरो ओमफ्राय सोर थांदों आं नामखौ फ्राय मोनथिजोबा जेनेबा बावगारबाय आरो ना, ओमफ्राय फारसेनिफ्राय बुंनो हाला। गोदान इउटिउबारफोरबो दं, ओमफ्राय गिदिर इउटिउबार माने बिसोरो जेनेबा गिदिर जाखाबाय नालाय बिसोरनिखौ बुंबाय आरो। दा खोथाया जाहैबाय मा, बे प्रान्जल नार्जारिखौ जि भिडिअ बानायनो माने लिंहरदों सानदों आरो प्रकाश नार्जारिया। दा जेम्स ब्लग बे इउटिउबारखौ जेनेबा जेम्स दाखौ माने लिंहरदों सानबाय, जेनेबा इनभाइट खालामदों सानबाय, हयथ' बेफोरबायदि साननानैनो प्रकाश नार्जारिया भिडिअखौ बानायदोंमोन जानो हागौ। दा बे खोथायानो माने बै बर' आइजोआ रिप्लाय होनाया बे खोथानि थाखायनो आरो बेनिफ्राय बेयाव रिप्लाय होदों माने बियो बारे बारेबो बुंबाय प्रकाश नार्जारिया, बे बुंनायनि थाखाय बर' आइजोआ रिप्लाय होबाय आरो जेनेबा जों रावखौबो इउटिउबारफोरखौ एबा गेदेर गोलावखौ लिंहराखैमोन एबा लिंहराखै, इनभाइट खालामाखै, रावखौबो पार्सनेलि लिङाखै। प्रान्जला गुवाहाटीयावनो थाखायो नालाय, प्रान्जला फैनानै भिडिअ बानायबाय, भिडिअखौ नुनानै गोबाङानो नुबाय, ओमफ्राय भिडिअ बानायफैबाय, गोसारबाय, ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनानै गोबाङानो फैबाय, नायफैबाय, मदद होफैबाय। दा खोथाया बेनो, एनिथिं एमजे बिजों आरो प्रकाश नार्जारिजों एसे नांज्लाय खमलाय जाबाय जेम्स आदाजों। ओमफ्राय दा खोथाया बारा गोलाव थांनामोन, बिदिनो बारानिफ्राय बारा जालांबाय, राजखान्थिनिबो बाथ्रा ओंखारलांबाय। मेन खोथाया आंनि साननाया बेखौ आं बुंनो लुबैयो, प्रकाश नार्जारि आदाया जेनेबा आदा बैसोखौ गेदेरना उन्दै आं मिथिला, खिन्थु आदा बुंबाय दे आं जेनेबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन होननानै आंबो सानो आरो। दा बे खोथाखौ बुंनायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बुंजानो गोनां जाबाय। आरो जास्ट बे जेनेबा आइजोआ रिप्लाय होनाया बेयाव जेनेबा बुंदों आरो नोङो सोरबा सेलिब्रिटि नामा, सोरबा जेनेबा गेदेर मानसि नामा, नोंखौ गय फाथि लानानै माबानांगौ। दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव जेनेबा प्रकाश नार्जारिया लाजिदों जानांगौ आरो ना, बे लाजिनायनि खोथा नङा, जास्ट बेखौ रिप्लाय होदों। जेनेबा बे लिंहराखैमोन होननायाव जोबनांगौमोन आरो बे बाथ्राया। जेनेबा आंनि आन्दाजाव माने प्रकाश नार्जारिया लाजिबाय जानांगौ आरो ना, बेफोरबायदि सेलिब्रिटि नामा, गेदेर
मन्त्रि एमएलए बेफोरबायदि गेदेर मानसि नामा होननानै जेनेबा बुंनायाव गय फाथै लानानै होननायाव बेफोरबायदि गाज्रि मोननानै जेनेबा लाजिनानै बेफोरबायदि दा बिसोरजों बायदि बाथ्रा बुंलायबाय दं आरो दा बेनो आंनि साननाया ओरैनोथ' जेनेबा बे बुंनायनि थाखायसो बुंजाबाय नालाय आरो रिप्लायाथ' जेनेबा इमान गाज्रिबो नङामोन बेनिफ्राय बियो इउटुबारफोरखौ बुंदोंमोन जेम्स जाया माने बेफोरबायदि होफैनांगौ मानांगौ ओमफ्राय आरो मा होनदों अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माने जि दा जानाय आफादगिरि बे आफादगिरिया थांदोंमोन डिफेन्सारा बे डिफेन्सारनाव बायदि कुइसन खालामदोंमोन बे कुइसन खालामनायाव बे एसे प्रकाश नार्जारिया दुखु मोननाय फोरमायदों बे दुखु मोननाय फोरमायनाया बेनो माने प्रकाश नार्जारिया वान साइड जाबाय आरो बे गावनो बुंना लानांगौ दा वान साइड माने खोथाया बे नङा माने वान साइड जानाङा बेबो नङा जेनेबा इउटुबारफोरा ससियेल वार्कारफोरा फ्राय माने बेबा बेखौ बुंनो गोनां जायो एबा बुंनांगौ आरो वान साइड जानो नाङा दिनै इउपिपिएल सरकार जादों बिटिआरआव बिटिसिआव बेखौ जोङो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बे खामानिखौ मावनाङा बैखौ मावा आरो जाय खामानिखौ मावाखै बेखौ जों बुंनाया बखिनायनि खोथा नङा बुंनांगौ जायो आरो गोबाङानो बुङो 17 बोसोरनि जेनेबा सिगांनि बाथ्राखौ बिपिएफनि बाथ्राखौ बुंदों दा आंबो मा बुंनो ना जोंबो ससियेल मिडियायाव फैनाया बारा गोबाव जायाखै हमना ला 15सोनिफ्राय फैदों 15सोनिफ्राय फैनायाव गोबां बाथ्रा बुंबोदों बे बुंनायाव गोबाङानो बुङो सिगां बिपिएफ हान्जाखौ मानो बुङाखैमोन बिपिएफ हान्जाया माबायदि सोरखार सालायदोंमोन बेयाव माबायदि बाथ्रा बुंनांगौमोन मानो बुङाखैमोन दासो मानो बुंदों दा बेफोरबायदि आरो ओमफ्राय दा जि गोदान सोरखार दानाय बे गोदान सोरखारखौ दानायाव प्रकाश नार्जारिया दुखु मोननाय फोरमायदों बेनो खोथाया दा बेनि थाखायनो वान साइड जाबाय होननानै एनिथिं एमजेआबो बुंदों आरो आंबो बुंदों बेयो वान साइड जादों इउटुबारफोरा वान साइड जाना दिनै आंखौ सोरबा साननांगौ आंबो सोरनिबा वान साइड नाय भटखौ सोरनोबाथ' मोनसेनो होयो बयनाबो मोनसे नङा मोनसे सापर्ट एबा मोजां मोननाय हान्जा पार्टि थायो नङा होमबा दा जियानो जा गावनियानो जा गुबुननियानो जा माने मोजां मोननाया थेवबो माने वान साइडल' जाना बैबा बे बुंनो गोनां बाथ्राखौ बुंनांगौ जेनेबा आं मोनसे हान्जाखौ गाज्रि मोननानै मोनसेखौ बुंबाय थानायाव बे आंनि मोजां मोननाय बुंनायाव जुदि सोरबाया गाज्रि बुंना होयोब्ला बेजों एगेन्स्ट जानांगौ बे नङा नंगौखौ बुंदोंबा नंगौ आरो नङाबा नङा बेखौसो बुंलायनांगौ आरो सानलायनांगौ आरो नङा होमबा दा खोथाया ओरैबो दङ जेनेबा फ्रायानो बांसिन दा इउपिपिएल सरकारखौ बयबो बुङो दा सोरखाराव फैबाय नालाय जेनेबा बुंखासिगोन आरो जोबोद दुखु मोननाय हांमा थाबाय जोंनि बर'फ्रा जेनेबा बड'लेण्डखौसो सिमां नुदोंमोन नालाय दा बिटिआर जाबाय बेयावबो एसे बुंदों गोबाङानो बेखौ बुंजानांसिगोन आरो बुंखागोन मानसिफ्रा नङा होमबा दा बुंदों जेम्स ब्लग जेनेबा इउटुबारा जेनेबा जेम्स आदायाबो बुंदों ओमफ्राय एनिथिं एमजे मोनाबो गोबाङानो बुङो जेनेबा ना इउपिपिएल सरकारखौ एबा बेफोरबायदि मावनांगौमोन बेफोरबायदि दिनैनि समाव मानो धर्मा होआखै सिगां धर्ना होयोमोन दा सोरखार फैनानै मानो धर्ना होनो हाला जेनेबा बेफोरबायदि आन्दलन जेनेबा मानो ओंखारनो हाला बेफोरबायदि बाथ्राखौ बयबो कुइसन खालामो एबा सोंदों दा बेफोरबायदि सोंलायनायावनो जेनेबा अबजेक्सन हमनायावनो माने प्रकाश नार्जारिया गावनि माने मोदोमाव नांनाय फोरमायो आरो गावनो फोरमायना लादों आरो गावनो बुंदों आरो बेफोरबायदि बुंना होननानै आरो बेफोरबायदि बुंजानाङा जेनेबा बुंनाङामोनब्ला गावनो बेफोरबायदि बुंनामोन जे इउपिपिएलखौ बेफोरबायदि बुंना बिपिएफखौ इदि बुं होननानै बेफोरबायदि बुंनामोन दा बेनि थाखायनो वान साइड जादों होननानै जोंबो बुंनो गोनां जाबाय आरो गावनो फोरमान होनानै लाबाय जे बे वान साइड जाबाय मानसिया दिनै इउपिपिएलखौ गाज्रि बुङोब्ला जेनेबा माबा मोनसे खामानिखौ मावाखै बुङोब्ला बेनि मोदोमाव नांगोन आरो बे जिबायदि बाथ्रा बुंनो थारैनो इउटुबारफ्रा फ्राय बांसिन माने बिपिएफनि सानदों आरो ना जोंखौबो साननो हागौ दा प्रकाश नार्जारिखौ जों गाज्रि बुंनो थाङा खिन्थु बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय दिनै बेयो बुंजाबाय आरो बे बर' आइजोनि बुंनायाव बियो लाजि मोनदों जानांगौ दा बेफोरबायदि आरो खोथाया बेसोरथ' सिगां ज' लोगो मोनलायनायमोन माबायदि कल रेकर्ड खालामनानै बेफोरबायदि दा ससियेल मिडियायाव होखो ससियेल मिडियायाव होनानै दा बेफोरबायदि नांलाय खमलाय जानांगौ प्रकाश नार्जारियाथ' बिराद रागा जोंनानै दा भिडिअ फैदों लाइभआव फैदों दा बेफोरबायदि जानाङामोन आरो खोथाया जोंनि गेजेराव जेनेबा इउटुबारफ्रा जयै खामानि मावनो माबादों आरो ना जेनेबा मिडिया माने ससियेल मिडियायाव ओंखारदों ससियेल मिडियानि गेजेरजों बर' समाजनि मोजां खामानि मावनो होननानै दा बेनि गेजेरावबो बेफोरबायदि जायोब्ला जोंनि बर' समाजा जों इउटुबारफोरखौ दुखु मोनगोन आरो अनसायनाय नङा इयुनाव बेफोरबायदि आरो जाबावोब्ला सै खालामजागोन जोङो
इनभाइट खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा जों निजे थाङोब्लाबो जोंखौ सनमान होनाय नङा आरो माबा मोनसे बाथ्रा बुंब्ला कुनु खेरायनाय नङा बेखौ आं बुंदों दा खोथाया बारा गोलाव थांबाय थानो नांला भिडिअबो होबाय थानो नांला होननानै आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थायोब्ला इयुनाव जोङो खौसे जानाय नङा इउटिउबारफ्रा दा प्रकाश नार्जारिया फार्स्ट भिडिअ लाबबाय गावनो बेफोरबायदि बुंनानै लाबायबा दा बर' आइजो बुंनायखौ एनिथिं एमजेखौ बेफोरबायदि सानबायबा दा बेफोरबायदियावनो बेफोरबायदि गुलुं गुजा सोमजिबाय बेफोरबायदि साननाङामोन एक्चुअली बेयाव साननाया माने प्रकाश नार्जारिना गावनि हान्जानि फारसे बुंबाय थानायनि थाखाय जि सरकार दं बेखौ अबजेक्सन हमबाय थानायनि थाखाय दा गावनि वान साइड गोसोखौ लानानै दा बेफोरबायदि सोमजिदों होननानै आं सानो आरो वान साइड जायोब्ला जेब्लायबो सोरजोंबा खौसे जानानै खामानि मावनो हानाय नङा राजखान्थिया जियानो जा जोङो ज' जानांगोन